हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे बेसेन बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा गसाइगावआव दाखालिसो जानानै थांनाय नङा होमबा लोगोफोर। दा दावराव दावसि जादों जोंहा बेवहाय सासे चेयारमेन इउपिपिएलनि। दा बेयो जोंहा सासे गुन्दामि, सासे दादागिरि। दा बेखौहाय बे बाथ्राया आं बुंनाय नङा लोगोफोर, गुन्दामि दादागिरि राव बुंनाया। दा जोंहा बे बाथ्राखौ बुंदों नैबे सासे सुबुङा बा जोंहा आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंहा बियो बुंना होदों। दा बेवहाय ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। दा बियो मा बुंदों। গোসাইগাঁৱৰ ঘটনাটোতো এইটো ইউপিপিএলৰ গুণ্ডামি, এইটোতো ধৰিছে বোলে চেয়াৰমেনক জেলত পঠাব লাগে, সেইটোতো বেআইনী হৈছে। মুঠতে দাদাগিৰিটো কমা নাই, এতিয়াও বেছি হৈ আছে ইউপিপিএলত। दायो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजोंहाय नुबाय नङा होमबा लोगोफोर, जोंहा बे आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बे बिथाङा जोंहा बुंना होबाय दाखालिसो जा घटना जानानै थांनाय गसाइगावआवहाय। दा बियो जाहैबाय इउपिपिएलनि सोद्रोमामोन जाहैबाय चेयारमेन सासे। दा बेखौहाय जोंहा गोबांथार खोथा बुंबाय जोंना नैबे बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंहा बे बाथ्राखौ बुंना होदों। दा जोंहा गुन्दामि आरो दादागिरि, दा बेबायदि गुन्दामि दादागिरि मानसिया खमा गैया। दा बेफोरखौहाय जोंहा हाग्रामा सारा बुंना होदों। दायो नंगौबो नङा होमबा लोगोफोर, जोंहा बेबायदि दादागिरिखौहाय जोङो खमा होनो नाङा। जोङो लगे लगे खामानिखौ मावनांगौ बा गावजों गाव बिजिरलायनांगौ नङा होमबा लोगोफोर। दा बेफोरखौहाय जोङो दावराव दावसि जानायखौ जोङो बेबायदि स्कप होनो नाङा। दा थिग खोथाखौनो बुंदों जोंहा नैबे हाग्रामा महिलारि सारा। दा नोंथांमोनहा मा सानो बे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। नैबे हाग्रामानि सार बुंनाय आरो बे भिडिअनि गेजेरजों नुनानै मा होनदों मा होना बे जोंहा इउपिपिएलनि दाखालि जानानै थांनाय गसाइगाव दावराव दावसि जोंहा सासे चेयारमेन इउपिपिएलनि। दा बिनि सायावहाय बुंना होखाबाय जोंहा आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा। दा बेवहाय गुन्दामि दादागिरि बेफोरबायदि खोथा बुंनायखौ जों नुदों। एक्सुवेलि बेबायदिखौ जों पाब्लिकआ रावबो सुखुवा, रायजो राजाया सुखुवा। बेनिखायनो जोङो बयबो थिगैनो थालायबानो जाबाय लोगोफोर। जोंहाथ' बिटिसि इलेक्सन फैगासिनो नङा होमबा लोगोफोर। बेवहाय जोङो जानला मानला ओरैबा ओरै थगायसुला राजनितिक दोलोनो जोङो गावनि बेसेन गोसा भटखौ नस्थ' खालामनानै लाब गैया। बेनिखायनो जोंहा फैगौ बिटिसि इलेक्सनावहाय जोङो मोजां राजनितिक दोलो नायनासो जोङो भटखौ होनांगोन। दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर।